खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय नै आं दिनै हाबायाव फैदों आदा सनजय आदानि हाबायाव फैदों जोङो आदा सनजयनि हाबा फैगासिनो दं जोङो दा थांगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय दा आं हाबानि गासिबो आरो हिन्जाव गोदानखौबो दिन्थिनांगोन आं हिन्जाव गोदान आदानि हिन्जावखौ दिन्थिनांगोन बाजै गोदानखौ दिन्थिनांगोन आं दिनै आरो आदाया कालचार प्रग्रामबो लादो बे कालचार प्रग्रामखौबो नोंथांमोननो खोन्थिलांगोन आङो दिनै मोसानाय मुसुरनाय गासिबो जागोन एक्टर एक्ट्रिसआबो फैगोन आरो बर'नि गोबां मेथाइ खनगिरिफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो फारसेनिफ्राय नायलां अब्लानो नोंथांमोना इन्टारेस्ट मोनगोन भिडिअखौ नोंथांमोना जुदि दानानै नायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोननाय नङा बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलां आङो फारसेनिफ्राय दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबायल' था थौदो बिदिब्ला आवगायनोसै दा नै मोनफैबाय नै हाबा नांबायानो हाबा नांबाय जों दा मोनफैबाय जों नै बेबो दङ गौतम मुसाहारि बाहागियानो बिथाङाबो बाहागि जोंजों दा जों हाबा मोनबाय खोनाबायानो नै साउन्ड स्टार दामगासिनो दं साउन्ड स्टार दामदो नोंथांमोन खोनानाय नंला नायलांदो बिदिब्ला फारसेनिफ्राय खोन्थिलांसै आङो दिनै ना साबस्क्राइब खालामलादो ini pergedera ada ya nih Kamu mak kabar mojan nak? Mojan. Mak kabar ada? Mojan nak? Deh. Nih, sekian. Aku nak gede. Dia makan pula. Ini mau tu. Nenek baik juga. Ini dah beda kau. Kau nak deh. Guna nama. Ini sekolah sebenarnya.
लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आखिया गाफेदेबनाय जानजि नोंनि सानफ्रोमबो दावबायो नोंजों लांगोना सेरजों खना खना जोंनाय लांनाय नोंनि मेगन थाइनै